1.5 मासनि आगे ओ निने पागलाबारि टु तुलाबारि जे लामां दंमानि बेखौ लामानि बर काम खाय दंमानि पिडब्लिउडि ते एजेन्सि काम खाय दंमानि इनके प्रथमन सिमे बर काम खाय दंमानि जेखाय प्रथम इट खोखायै बर मेटालिं रो खायबेका खबेका प्रथम पलासारि बेकाते पलासारि दंमोन समय खायना फरेस्ट डिपार्टमेंट थांगै बिना नोटिस से बिना इनफरमेशन थांगै बंनि 2030 खाय तुइ हेका तुइ फाइमाने यागरो तामका काम बन्द दं थाका प्राय 2 मास जाबर थाने 11 तारिख मे डीएम ऑफिस कैसे डेवलपमेंट ने जे मीटिंग माने आ मीटिंग कक लाम सालायका सालायमाने डीएम ऑफिस नि होयते माने दिसिनि डीएम साहेब साका जे नर 7 दिन बिसिंग न मन सालाय पाइरि दि जाहाथे डेवलपमेंट काम फोन होने इनका डीएफ को मानि नाखा पीडब्ल्यूडी बो मानि नाखा मानि परे जों नाय नायका 7 दिन तो बाद कर 12 दिन थाका बर कोन आपन कोन व्यवस्था खलाया 60 घंटा ने आगे बरन थाय साजाव कां डीएम न बो फोन खाय साका पुलिस प्रशासन न बो साका फरेस्ट डिपार्टमेंट न साका पीडब्ल्यूडी न साका जे बरन ने ब्लै खाय जों जालो खलाय तंग थानानि फायनानि ते वातिबो फाय तंग कामा की थांगा काय अलंग कोइ मांगला खने किंतु बर काबनो कोन माने साक्षी नांजे गया बेखाय जों साका जों नरक जुदाबा खायाखै जों लामा जों गमा खायलायनाय माका सलायनाय एबं जों रेली मा खालायनाय के बरन साका ओ 60 घंटा ने बिसिंग बर कोन इनिशिएटिभ नाया किंतु जों तिनि अरे लामा कासमान परे बर इको राइटेन मारिका जे खना फुंनि बिसिंग न बर 2000 रुजाकारि नाय के पीडब्ल्यूडी बो बर खनान सिमे सामुं तांनाय अमचिने लुकरक तिनि एलाकानि उन्नयननि बागै जे सबा खालायमाने म चिने लुकरक कफ्लाय इंखा आं लुकरक बायनो तंगो लुकरक तिनि जतन अर कफ्लाय माने बागै जों खुसि जों कोनो डेभलपमेन्ट जों केबेंला जों एलाकानि डेभलपमेन्ट नाय जे कोनो डिपार्टमेन्टनि डेभलपमेन्ट थाखाय जों बरनो सुबानाय जों सहयोगिता खायनाय चिनि कोनो अर तंला फरेस्ट डिपार्टमेन्ट बो डेभलपमेन्टनि बागै सामुं थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्ट बो जों को खायनाय जों तिनि सबसे खादु खनांखा मुसक सातुंगो गोबां बरक अर का सुजां मा बाय ब्लाइका कस्तंखा आं बरं थानि एलाकाबासिनि आनि रामचन्द्र घाट कन्स्टिट्युएन्सि नंगै आं जतनि थाने नाकार सानजावो तामनि हिंगाखाय लुकरक किसा कस्त माखा हायपानो जों चिनि एलाकानि उन्नयननि बागै जे सामुं तांमानि न सुबाय तंमानि न जों तिनि इनको सबानि बिसिं तेके जों गोप्लांनि मांखा ताबुनि सिमिनो जों अ लामा जेका सुमानि मबति साइरि जाका जतन न हामबाय